मोनाजासिम गेलेयो बिनि बेखायनो महिलाजों ओंखारनानै दिनै थास नागिरनानै सावदों आरो जायनि न'खराव थास गेलेहोयो बे न'खरनि बिसिखौबो बुगोन फिसाय जायगा होनांगौ एकदम शिशुबारियाव हिनजावफ्रा थास गेलेग्रा हौवाफोरखौ होसोगासिनो दङ थास गेलेग्रा हौवाफोरखौ मोनाखै बेयाव थासखौल' मोनदोंमोन नै सावबाय बिथांमोनहा थास गेलेग्राफ्रा खारदों बिसिनिया गुदामा मोननै मोनथाम दं गय गुदामावबो दं सोरनिबा न' बारियावबो गेलेयो बिसोरो न'आवबो सोरबा सोरबा हारसाफ्रा जायगा होयो गय खुवारियावबो बिसि फिसाजों दावराव जाहैयो बिसोरो फैसा थाखा लाबोनानै फिसानि एडमिसन ना लेखा फरायना थाखा बायनांगौ फिसानो फिसानि एडमिसन लागाखौनो बाख्रि एरखावनानै माबाहैदों आंनि फिसाया